बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 23 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गोदान दिल्लीनि हेमन्त सोरगियारिनि फेलें मिजिंआ जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो दैलांनि नुथाय, बाक्सानि रैदोम बर'नि टेट्रिक्टिस खन्थाइ, सचिन बसुमतारीनि आय सिखोला, क'क्राझारनि देरहासार ब्रह्मनि नोंल'सै आंनि गोर्बोआव आरो क'क्राझारनि अर्जुन बसुमतारीनि साया माया रजे खन्थाइया सेबखांजादों।